Soy Diana Mok. 哎呦我的妈！对。哎呦我的妈你就看没看到那种。Hello everyone, welcome back to the Bodo couple YouTube channel. लोगोफोरजों दा माने स्टुडियोआव थांनो नागिरदों आरोना हामफेजों आंजों बेनिफ्राय रानिखौ गालांगोन फिसाजोखौ माने बिबैजों थाखायो बारा गाबलाबायखाया नालाय नैबे फुथुबाय बिबैया मोजां नुदों जों थाब थांना फैनोसै हामफेया नै देलाय मांग्रि जाथारबाय मेथाइ खननो नागिरदों बुरिरि ओंखारबायना लोगोफोर खानायाबो मोनलायबावबायसो नालाय खावसे खानायाबो खावसे मोनबाय बिना लादो जल्दि गारिखौबो बेहाय सोगाबनो हाया एकदम दानो थांफानो ओंखारथारगोन रानिया थ'दो बैथिथ' लामायाव थौगोरखा नारनानै दा स्टार्ट खालामनोसै So guys, बिथाङा नै दायो मेथाइ खननो माने सिंगार जानो नागिरदों आरोना बाथरुम सिंगार नोंथांमोना दसेल' खनगोन आं बारा गोलाव खना खोनाफेरै मेथाइ खननो नागिरदों आङो दायो खोनासंनानै लाग्रोनांगौ आरोना मेथाइ गाबबाय थाबाय नामा नों खोनाहैखायदों माथो बियाव आंथ' मिथिला फार्स्टआव खनसेल' हामिंखौ खनसेल' ओमफ्राय दायो सिंगार जासिगोन आरो बा हामफेया सिंगार जामारबायथ' माब्लानिफ्राय सिंगार जाखो दिनैनिफ्रायसो जादों आदसा खनला जाबाय होमबा जोङो कपिल ब्र थांबाय थानोसै ना नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन नामा ओमफ्राय सोरबाफोर मासाप बानायनोबा फैबानो जाबाय कपिल ब्रनाव माने गोबां मानसिफ्रानो सिनायखायो केएमबि मिउजिकमोन ना माबाया चेनेलबो दं बेहा नै इउटुबनि माने सिलभार प्ले बाटनबो मोनबाय एवार्डखौ 100K नि थाबैनो नुनो मोनगोन नोंथांमोना कपिल ब्र'आसो मिथिगौ दा माने बिथांनि दैदेननायावसो जासिगोन मिउजिकआ एसे जोंना माने मैसो गारांबाबो एसे मोजां खालामथोंसै आरो दे होमबा दे चलो दे हामफेया नै गारमा थसेबसेबाबो खनफैबाय आरो नोंथांमोना एसे सापर्ट खालामदो